हेलो फ्रेंड्स बरायबाय Bodojobinfoofficial YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा गोबां अखा हागासिनो दङ बेनि थाखायनो भिडिअआ एसे लेट जादों आरो लोगोसे दायो गोबां कमेन्ट्स आसाम पुलिस गोदान एप्लाइ जागोन माब्ला आरो रिलिया माब्ला जाहैगोन। दा जोङो एनालाइज खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों आरो जायफ्रा रिसेन्टलि एबा गोदानै पास जादों हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक नोंथांमोना जोबोर मोजां चान्स बेनो जाबाय जुलाइआव एप्लाइ खालामनो मोनगोन आसाम पुलिसाव एबि इउबि कनस्टेबलाव आरो एसआइ थागोन कामान्ड' थागोन थाया बेनि सायाव उनाव आपडेट फैगोन जेब्ला फैयो स' नोंथांमोना Bodojobinfo YouTube चेनेलाव मोनखागोन आपडेटखौहाय। दा जियानो जा रिसेन्टलि पास जानायफोरा माबादि सिस्टेमाव मार्क्स मोनगोन एबा सिगांनियाबो बोरै मोनगोन जों बेखौ दानो नायनोसै भिडिअ गोबाव खालामा अफिसियेल नटिफिकेसन। दा जियानो जा जों नायना बुजिगोन माबादि सिस्टेमाव लाङो। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन अके। दा बेयाव जोंहा एबि कनस्टेबल इउबि कनस्टेबल थागोन एक्सट्रा नाम्बाराव जोंहा नाम्बार 5 मोननाय जायो। दा एबिआव खालामबा नोंथांमोना कनस्टेबलाव खालामबा बेनो जाबाय 10 पास जाथारनांगोन अके मेट्रिक पास जानांगोन। पार्सेन्टआ 45 नि बारा दङबा 2 मोनगोन 59 सिम 60 निफ्राय 74 दङबा 3 मोनगोन आरो 75 नि बारा दङबा नाम्बार 5 नोंथांमोना मोनगोन। दा बेबादिनो हायार सेकेन्डारि पास जाबा इउबि पस्टआव खालामनो हागोन आरो पार्सेन्टआ सेमानो दङ बेबायदि पार्सेन्ट दङबा नोंथांमोना बेबादि मार्क्स मोनगोन आरो बे मार्क्सआ जोबोर मोजां सिलेक्सन प्रसेसआव नोंथांमोना नाम्बार 5 मोनोबा काट अफआव हाइ लेभेलाव थांगोन बा नोंथांमोना जइन जानो हागोन बा सेलेक्टेड जाना फैगोन। दा जियानो जा एचएस पासआ इउबि एबा एबि पस्टआव मोननैयावबो हायो अके डिग्री पासआबो मोननैबो पस्टआव हायो नाथाय सार्टिफिकेटखौल' नायगोन 10 पास बा 10 पासनिखौ नायगोन एचएस बा एचएसनिखौ नायगोन अके बेयाव जेबो इसु गैया। स' बेनिफ्राय जोंहा पस्टआ मिथिदोंमोन जे 2000 दङमोन मोनसे आपडेट फैदोंमोन सिगाङो 22,000 नि गेजेरावहाय जोंहा 2000 पस्टआ दङमोन नाथाय बे मोनसे टेन्टेटिभसो डेट मिन्स सोलायगोन बेखायनो बारायखागोन जास्ट नोंथांमोना बारायगोन अके। दाखालिसो नोंथांमोना मिथिखागौ जे सासे मानसियानो मोननै मोनथाम साख्रि मोनदों बेनिफ्राय मोनसेल' जइन जादों आरो खायसे आसाम पुलिसाव जइन जायाखै अके एडिआरआव जइन जादों अब्ला स' पस्टआ 2000 नि बारा फैगोन टेनसन दाला जास्ट नोंथांमोना एबि इउबिनि थाखाय रेडि जादो आरो प्रेक्टिस खालामबाय थादो गैयाब्लाबो जोङो 5000 खाथियाव लानो हायो अके। आरो जेब्ला अफिसियेल आपडेटआ फैयो नोंथांमोना मोनखागोन जायखिजाया 22,000 भेकेन्सिया जुलाइ दाननि जोबनायजों एप्लाइ जागोन अब्ला स' नोंथांमोननि रिलिया माब्ला जाहैगोन आसाम पुलिसाव। दायोथ' लोगोफोर गोबां अखा हागासिनो दङ रिलि जाखाया अके दायो नोंथांमोना बेकग्राउन्ड साउन्ड खोनाखादों अखा हानाय स' दायो जुलाइआव एबा नोंथांमोना आगस्टआवहाय रिलिज जायो अके सेप्तेम्बर नङाबा अक्ट'बराव आसाम पुलिसनि रिलिया जाहैगोन जुदि जुलाइ दानाव एप्लाइ जायोबा स' बेखायनो दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामबाय था दानिया गोबां एक्सेलेन्ट नांगौ जायो फिजिकेलाव स' फिजिकेलाव नोंथांमोना मिथिखागौ जे 40 नाम्बार थायो जेराव प्रेक्टिसनि जोबोर इम्परटेन्ट अके स' नोंथांमोना प्रेक्टिसखौ मोजां खालामनांगोन लं जाम्पआ गैयाब्लाबो एक्सेलेन्ट नांथारगौ दानि मार्केटआव अके अब्लासो 20 मोनगोन आरो जुदि रानिंआव 20 लानो हायोबा स' नोंथांमोना फिजिकेला 40 आव 40 मोननो हायो बाट रानिंआव 20 आव 20 मोननो हानो नागिरा माने एक्सेलेन्ट थाङा स' बेखायनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामबाय था आरो नोंथांमोना जाहाथे जेब्ला रिलिया फैयो अब्ला पास जानाय बायदि। दा लोगोफोर बेखायनो नोंथांमोना रेडि जादो जायफ्रानोखि रिसेन्टलि मेट्रिक पास जाबाय हायार सेकेन्डारि पास जाबाय नोंथांमोना मोजां चान्सआ बेनो नाथाय बैसोआसो गोरोबनांगोन मिनिमाम 18 इयार्स जाथारनांगोन अके 18 इयार्सनिफ्राय स' नोंथांमोना 30 इयार्ससिम आसाम पुलिस कनस्टेबलाव मोनो जेब्ला स' नोंथांमोना जाहाथे मोजां खालामनो हायो आरो एसआइआव 31 इयार्ससिम एसआइ लेभेलाव हागोन एसआइआव एग्जाम जाग्रोगोन नाथाय कनस्टेबलाव स' नोंथांमोना रानिं खालामग्रोनो मोनगोन आरो कनस्टेबलाव नेगेटिभ गैया नाथाय एसआइआव नेगेटिभ मार्किं दङ। एन्ड बेनिफ्राय आसाम पुलिसाव बेसेबां पस्टआ दङमोन बेसेबां जइनिं जाखो जों बेखौ दानिया नायनोसै डेटाखौहाय दा बेनो जाबाय नै जोंहा अभारअल पस्टआ 5730 दङमोन नाथाय जइन जादोंमोन 5421 आरो पस्टआ दंबावोमोन स' 1000 दङमोन बेखौ हल्ड खालामदोंमोन नाथाय बेखौ खायसे फर्मेल लेटारखौ होनो थांगासिनो दङ एबि इउबि कनस्टेबलाव दा जायखिजाया नोंथांमोननि पस्टआ फैगोन जायखिजाया बुरजा फैगोन प्रेक्टिस खालामबाय था नाथाय काट अफआ गोजौ थांगोन बेखायनो स' नोंथांमोना प्रेक्टिसखौ मोजाङै हेभि खालामनांगोन।